खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उनावबो दासिमबो हिंसायारि दुंहाव थासारिया जोबनानै थाङाखै सोनाब बंग'आव। सोनाब बंग'आव ममता बेनार्जीआ बिसायख'थियाव जेननायनि उनावनो दासिमबो हिंसायारि जाथाया सोलिगासिनो दङ। जेराव ममता बेनार्जीखौ फेजेननाय बिजेपिनि लिडार सुबेन्दु अधिकारीनि पिएखौ गुलि गावनानै बुथारनाय जाथाय जानानै थाङो। बे हिंसायारि बुथारनाय जाथाया सोनाब बंग'आव गोबां दुंहाव थासारि सोमजिहोदों। मिथिनो हानाय बादिब्ला बिजेपिनि लिडार सुबेन्दु अधिकारीनि पिए चन्द्रनाथ राठकआ गारिजों हरनि समाव थांबाय थानाय समावनो सानै बाइकजों फैनाय दुथां सुबुंफ्रा चन्द्रनाथ राठकनि गारिनि उन होसोनानै गारिखौ थांखिनानै गुलि गावनानै गाग्लोबो जेराव खमैबो गरब्रै गुलि गावनायनि जाहोनाव सिगांनि गारिनि ग्लासआ गाज्रि बायफ्लंनानै पिए चन्द्रनाथ राठकनि देहायाव हाबनानै जिउ खहा जायो। सोनाब बंग'आव बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ गोबां मोजां फिथाइ मोननो हानायनि साननै उनावनो बे हिंसायारि जाथाया जादों। बे हिंसायारि गाग्लोबनाय जाथायाव पिएआ जिउ खहा जानायजों लोगोसे गारियाव थाफानाय बुद्धदेब मुंनि सासे सुबुङाबो जोखोम जादों आरो बिखौ फाहामथायनि थाखाय साखाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बे हिंसायारि गाग्लोबना जिउ फोजोबनाय जाथायाव तृणमूल कंग्रेसनि सोमोन्दो थानायनि अजद दैखांदों। बे जाथायनि सायाव दायनिगिरिफोरखौ हमनानै गोख्रों साजा होनांगौनि थाखाय दाबि खालामदों। बशिष्ट पुलिसआ गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों खनसेनो गासै सा10 डकाइतफोरखौ हमनो हादों। गुवाहाटी सोहोरनि गंसे हटेलाव थानानै मोनसे डकाइतनि गें खालामनानै गोबां बायदि ओनसोलफ्राव डकाइत खालामदोंमोन बे हमजानाय सा10 डकाइतफोरा। पुलिसआ बिसोरखौ बेबादि उदाङै बेरायथिंनानै डकाइत खालामनायखौ खौरां मोननायनि उनाव मोनसे गोख्रों अपारेशन खालामनानै गासै सा10 डकाइतनि हान्जाखौ खानो हायो। बिसोरखौ हाथिगावनि गंसे हटेलनिफ्राय हमनो हादों आरो बिसोरखौ हमनो हानायजों लोगोसे बिसोरनिफ्राय गंसे एयारगान, गंनै साखा खबब्रै गारि, गंनै बाइक आरो डकाइत खालामनायाव बाहायनाय बायदिसिना फिसा फिसा मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हादों। बे हमजानायफोरखौ फारियै बिपुल आली, रमजान, गाजी, नासिब, आसादुर, आब्दुर, शाहिद, सामदुर आरो मकदुल हुसेन होननानै सिनायथिनो हादों। सनितपुर जिल्ला बातासिपुर हालामनि बेन्दोंआव थानाय हायनागुरि गामिनि परमेश्वर दैमारिनि नखरनिफ्राय गासै 52 केजि 150 ग्राम गान्जाखौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो परमेश्वर दैमारि आरो फिसाज्ला प्रदीप दैमारिजों लोगो नांनानै गान्जानि फालांगिखौ मावबोबाय थादोंमोन आरो बिथांमोननि बेबादि आयेन बेरेखा खामानि मावनायनि सायाव गामिनि गोबां सुबुंफ्रा नोजोर लाखिनायनि गेजेरजों संदाननायखौबो जागायदोंमोन। नोजोर लाखिदोंमोनब्लाबो बिसोरखौ हमनो हानाय जायाखैमोन। नाथाय मैयानि सानाव माखासे सुबुंफोरनि मददजों आरो गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे धेकियाजुलि दख'रा एबसुआ जथायै संदाननानै 52 केजि 150 ग्राम गान्जाजों लोगोसे बिफा परमेश्वर बर'खौ हमनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला दायो प्रदीप दैमारिया फुंनि समाव रायजोनि आखाइनिफ्राय खारखोमानानै दङ। बिफा परमेश्वर दैमारिखौ दायो पुलिसआ एरेस्ट खालामबाय। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों फिन आरोबाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा जादों। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय बकाजुलि खुमगुरि गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखारजों फिन आरोबाव सासे सुबुङा जिउ खहा। कुमारिकाटा हाग्रा बिफाननि बेन्दोंआव थानाय बकाजुलि खुमगुरि गामिनि 43 बोसोर बैसोनि खरटें मोसाहारिया जिउ खोमानो गोनां जादों हाग्रानि मैदेरजों। जाथायनि सोमोन्दै मिथिहोनाय बादिब्ला थांनाय 4 मे खालारखालि मोनाबिलि समाव बाथौगुरि सकनिफ्राय गावनि न' फारसे फैबाय थानाय समावनो लामा साखाथिनि हाग्रानिफ्राय हरखाबै फैनानै खरटें मोसाहारिया मैदेरजों मोगा-मोगि जादोंमोन। बे मैदेरजों मोगा-मोगि जानाय समाव मैदेरा गाग्लोबनायजों बिथाङा जोखोम जादोंमोन। नाथाय बांद्राय जोखोम जायाखैमोनब्लाबो बिथांखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। नाथाय देहा फाहामसालियाव लांनायनि उनाव न'आव लाबोफिननाय समाव बिथाङा जिउ खहा जायो। दाखालिसो जोबना थांनाय बिसायख'थिनि उनाव आसामाव दिनै गोदान सरखार जागोन। जोङो बिथांमोनखौ गासै देरहानानै सरखार दानो नागिरनाय आरो अपोजिसन थागोन जाय बिथांमोन 126सा MLA बिथांमोननिसिम जोङो गाहाम हामलायथि बावहरबाय। जाहाथे आसामाव मोनसे गोग्गो दावगाथायजों लोगोसेयै गुबुन गुबुन जोंनि बायदिसिना समस्यानि सायाव समाधान लाबोयो बिनि सायाव जोङो खावलायहरगोन आरो बिनि माखासे जोङो दिनैहाय जाहाथे गोदान सरकारा जोंनि माखासे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जों माखासे दाबि लाखिगोन बेखौबो मावफुंनानै होगोन होननानै जों मिजिंथियो। दा गुबै दिनैनि जोंनि खौरां मेल लिंनायनि जाहोना जोंनि दा सोलिफुनाय फरायसालिफ्रा जिहेतु दान मोनसे जालांबाय बिथांमोनहा एकाडेमिक सेसन बादियै क्लास जागायबाय आरो फरायसाफ्रा फरायगासिनो दङ। नाथाय दिनैसिमबो जोंनियाव जोंनि भारत संबिधानाव जों गुदि मोनथाय हिसाबै फान्डामेन्टेल राइट हिसाबै जोङो बिजाबफोरखौहाय थिग टाइमाव मोननांगौ आरो फरायसाफ्रा दासिमबो नाथाय बिजाबफोरखौ मोनजोबनो हायाखै। दा बिनि थाखाय जोङो सानो जे बेबादि किताब बा बिजाब मोनैनि थाखाय राइट टु एजुकेसना भायलेसन जागासिनो दङ
आरो बेखौ लानानै जोङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानो जे गोबां जोङो दा नोंथांमोननो हरगोन कपिखौ माने क श्रेणीनिफ्राय जागायनानै 10 थाखोसिम जोंनियाव माने गुबुन गुबुन बिजाब फ्राय गासिबो बिजाबखौनो माने खम बेसि माने रोजासेनि बारा सोरबाया 3 रोजानि बारा जेरै माने जोङो नुयो जे जारिमिननि खोथा क्लास माने 9 8 आवबो 10 आवबो माने बिसोर बिजाबखौबो माने दिनैनि दिनावहाय माने जोङो नुबाय जे सानखान्थिफ्राबो माने 4377 गाहाम बिजाबानो गैया क्लास 9 आव थारमाने जोङो बुजिनो हायो जे बाहाय माने जारिमिनाबो 2945 गैया दा गोबां फरायसाफ्रानो बे बिजाबखौ मोनहैनो हायाखै आरो बेजों लोगोसे क्लास 10 आवबो जों नुयो माने समाज बिगियानखौ लानानैबो बाहाय 1922 माने बे बिजाबा दाबो फरायसाफ्रा मोनाखै बड' एमाइल आरो फ्राय गासिबो 1 थाखो क श्रेणीनिफ्राय 10 थाखोसिम गोबां माने बेबादि बिजाबनि रिक्वायरमेन्ट दासिमबो दङ दा बेखायनो जोङो नोंथांमोननि गेजेरजों खावलायगोन आसाम सरकार आरो आसामनि जे स्कुल बर्ड अफ एजुकेशन बोर्ड जे दङ मानगोनां चेयारमेन बिथांनिसिम जों जोंनि लिरबिदांखौ हरगोन आरो बेबादि थाबैनो जोंनो बिजाबखौ मोनहोनो थाखाय जों खावलायगोन।